जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ दिनै गथायबाय। जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सुबुंथि फायखिनि बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो। बे बान्थाखौ समाजाव मोजांसिन हाबा मावना बयजोंबो सिनायजानाय रायजो राजा सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय हाबा मावनानै जौगाहोनो हानाय गुन गोरों सुबुंफोरखौ सायख'नानै होनाय जायो। बेबायदिनो देग्लायनि जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ सासे गोरों सुबुङा मोननो हादों। बे बान्थाखौ सासे मुंदांखा खौरांगिरि, लिरगिरि आरो सुबुं मोनथायनि गोख्रों हाबा मावग्रा रेमन मेक्से बान्था मोनगिरि पालागुमि सायनाथनो होनाय जाबाय। क'क्राझार सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनाय जाबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै स्टेट इनफरमेशन कमिशनार आसाम डक्टर समुद्र गुप्ता कासायाप, आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लादों। लोगोसे हाबाफारिनि किन'ट एड्रेसखौ होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। हाबाफारियावनो गोबां साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोराबो बाहागो लायो। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बा भारत नाङैनो जि हाइस्ट जोंनि सिभिलियन एवार्ड UNB ट्रास्ट, उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव जिगुथि उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड सुबुंथिनि जे फायखि बान्था बेखौ दिनै मानगोनां सासे इमिनेन्ट जार्नालिस्ट, कलमनिस्ट आरो हिउमेन राइट एक्टिभिस्ट आरो सुबुंथिनि थाखाय थ्रु स्पिरिटआव खामानि मावग्रा पि सायनाथ, पालागुमि सायनाथ बिथांनो दिनै बे बान्थाखौ बा मानखौ बावनाय जाबाय। आरो क'क्राझारनि नैबे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि बे लांगोनायाव गोबां मानसिनि बाहागो लानायजों मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो मान बावनाय हाबाफारिखौ दिनै मोजाङै मोजां जाफुंसार होबाय। आरो बेयाव चिफ गेस्ट महरै स्टेट इनफरमेशन कमिशनार मानगोनां डक्टर समुद्र गुप्ता काश्यप बिथाङा फैदों। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आदा बिथाङा एपइन्टेड स्पिकार आरो बेयाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बेखौ शेयार खालामदों। लोगोसे बिटिआरनि चिफ बिथाङा बेखौ बेखेवनानै होदों आरो UNB ट्रास्टनि डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा मोजाङैनो वेलकाम एड्रेस होदों। दा बड'फाखौ लानानै बर' माहारियाव बिथांनि जि मोनसे मेंनो रोङै जिखिनि सार्भिस आरो सेक्रिफाइस, बड'फाया बर' माहारिनि जारिमिन जि सृष्टि खालामनानै गालांबाय, थांना थानायनि थाखाय जोंनो जि साहस होनानै गालांबाय, बिथांनि जि आइडेन्टिटि बर' माहारिखौ लानानै बिथाङा जि आइडेन्टिटिनि बाथ्रा बुंदोंमोन आरो जोङो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जोंहा जि मिजिं दङ, बे मिजिं आरो थांखिखौ लानानै जों खामानि मावलांबाय थादों आरो बेखौ जों कन्टिनिउवासलि मावलांगोन। बेयाव खुनु कमप्रमाइस गैया। आरो बड'फानि जिखिनि आद्रा जानानै थानाय जिखिनि सिमां, बे सिमांफोरखौ मोनसे मोनसे आबुं मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय गासैबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद जों हाबा मावलांगोन। आरो बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, बिथांनि जिखिनि सार्भिस, बेखौ बर' माहारिनि अनगायैबो सा सानजा भारताव आरो मुलुगाव जोङो जुगामि खालामनो थाखाय बा गोसोखांथियाव हाबा मावनो थाखाय गासैबो बिथिंजों जोङो बिथांनि जिखिनि सार्भिस बेखौ प्रसार खालामनायनि जिखिनि हाबाफारिफोर दङ, बेखौ जोङो पर्यायक्रमे जों मावलांगोन। आरो बिथाङा जोंनि आदर्श आरो बिथाङा बर' माहारिखौ खैफोदनि समाव, आंखालनि समाव, गासै बिथिंजों दिसाहारा जानाय समाव मोनसे जावरिखांनाय, मोनसे रेनेसा लाबोनायनि गेजेरजों गावनि डिगनिटि आरो गावनि आइडेन्टिटिजों गावनि मोन्थाय आरो आलादा रायजोनि जि मोनसे सिमांखौ लानानै बिथाङा सोमावसारदों। लिभ एन्ड लेट लिभनि बाथ्राखौ स्ल'गानखौ होनानै गालांदों। इउनिटिनि बाथ्राखौ सोमावसारनायनि गेजेरजों लाबोनायनि जि बाथ्रा होनानै गालांदों, बे पार्मानेन्टलि जेब्लाबो थागोन आरो बेखौ जोङो केरि फरवार्ड खालामगोन। गोजोन्थों। जोङो मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों फैदों, खिन्थु मोनसे लिबारेल समाज, लिबारेल ससाइटि दानांगौनिबो बाथ्रा दङ। खारन मोनसे डेभेलप ससाइटिनि कनसेप्टआ जाहैबाय लिबारेल ससाइटि।
लिबारेला जाहैबाय मा गावनि राइटखौ लानानै जों लिबारेल जाजोबनांगौ बेखौ बुङाखै आं कालचारेलि आरो लिटारेचार कालचार बाहाय लिबारेल ससाइटिनि गोनांथि दङ दा बेखौ बानायनो थांनायाव जोंहा जोंनि भिजनखौबो एसे गुवारै फोसावनो दरखार दङ थ' बिदिबा मोनसे प्लेटफर्म नांगौ हिसाबै इउएन ब्रह्म ट्रास्टखौ दाजेननानै आं एबसुनि आफादगिरि जानानै थानाय समाव दादों बेनि उनाव आङो बे ट्रास्टनि चेयारमेन जादों एबसुनि आफादगिरि बायनायनि उनावहाय रायजो सभायाव थांदों आङो आफादगिरि जाजेननाय समनिफ्राय 2002 मायथाइनिफ्राय बे एवार्डखौ होजेननाय जादों दा 19सा एवार्डीफोरनो होनाय जाबाय दा बेहाय नायोबा सोरबा जार्नालिजिमाव खामानि मावदों खिन्थु बिसोरो मोनसे प्रफेसन हिसाबैल' मावालासिनो हिउमेन राइट्सनि खामानि मावदेरदों सोरबा गान्धीयान पिस प्रसेसखौ स्टार्ट खालामदों नर्थ इस्टआव बिसोरो गाव गावनि ऐशोआराम बा गोजोननि जिबनखौ गारनानै खस्थ' खालामनानै सान्थि गायसनफैदों सोरबाया डक्टरमोन बिसिबो फिसायबो आमेरिकायाव अभय बेंक जे लास्ट माने थांनाय बोसोरनि सिगां जाय बावहाय एवार्डखौ रिसिभ खालामदोंमोन बियो सासे डक्टर बिसियाबो डक्टर आमेरिकायाव खिन्थु सानैबो गारनानै फैनानै गारसोलियाव महाराष्ट्रनि गारसोलियाव आदिबासिफोरनि हेल्थ सार्भिसआव फैनानै दिनै ओरैबायदि मोनसे आदर्श खालामबाय जे आशा कर्मिनि कनसेप्टआ बिथांनिफ्रायनो फैदों होननानै बुंजायो दा बेबायदि गोबां पार्सनेलिटिफोरखौ जों लाबोनांगौ दिनै फालागुमि सायनाथ बिनि राजनैतिक आदर्शआ मा जों बेखौ नायाखै जों बेखौ नायदों मा बियो मा मावदों बियो दिनैहाय खरांजों खथि जानाय फार्मार्सफोरनि आरो बियो दैबानाजों खथि जानाय फार्मार्सफोरनि एबार मानसिफोरनि थाखाय खामानि मावदों फेमिन उखैजानाय हांगार माने जों भुगिनाय मानसिफोरनि खामानि मावदों डाउन ट्रडेन मानसिफोरनि खामानि मावदों आरो गासै सानथौखौ मोनसे जास्टिसजों लिंक खालामदों जे जास्टिस मोनागौ माने खुनु जिनिसानो कमप्लिट जाया दा बेवहाय बेफोरखौ नायजोबनानै जोङो बिथांखौबो दिनै बे एवार्डखौ होदों एवार्डआथ' जोंनिफ्राय होनाय मोनसे सनमान नाथाय बिथांनि जि मावनाय साननाय हनाय बेखौ जोंनि गेजेराव लाबोनानै आरो बिथांनोबो जोंनि सोमोन्दै गियान होनांगौ जेनेबा गाबोन समफोर बिथाङा गामि नायगोन बिनि उनाव नायदो जेरैहाय गणेश एन देबिखौ होदोंमोन बिथाङा बर' रावखौ सारा भारत आरो बिश्वआव फोसावनायनि खामानि दा मावगासिनो दं जोंनि गेजेराव बिथाङाबो मावगोन थ' जों वान वे ट्रेफिक नङा मोनसे हारिखौ दानाया जेब्लायबो डाबल वे ट्रेफिक जोङो मालायखौबो बरायनांगौ जोंबो बरायजानांगौ बेनि गेजेरजों बे सान्थौखौ लानानै बे सानस्रिखौ लानानैनो जों जागायदोंमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिसि खुंथाय आरो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादफ्राबो बेजों लोब्बा जाफानानै दिनै बे बान्थाखौ जोबोद मिनिंफुल खालामदों आङो सानो माने बबेबा समाव आं फिसा मोनसे थांखि लानानै जागायदोंमोन जानो हागौ नाथाय बे बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्माव बारस्लायफैबाय बिनि थाखाय जोबोद आं गोजोननाय मोनो स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन